निउस 24 बड'लेण्डआ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पकटपारा ओनसोलाव खगेन बसुमतारी बारग' बिबानगिरि एबसुनि बिथांजों दान्दिसे मोगा-मोगि। बिथां आदा खगेन बर' पकटपारानि खगेन बसुमतारी बिथाङा जोंनि बे 1987 निफ्राय 1993 हालागै बिथाङा एबसुनि वर्कारमोन सासे स्पिकारमोन डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेलनि माने स्पक्समेन ओमफ्राय दा बिथांनि जितु न'खरनि माबा हालोद बे जोबोद गाज्रि। दा आदाया दायो नैबे समावहाय बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जानायावहाय बेखौ एबसुनिफ्रायबो खालामदों। नोंथाङा सासे एबसुनि सेन्ट्रेलनि सासे प्रेस स्पक्समेन हिसाबै दिनैनि बिटिआर सुक्ति आरो नोंथांनि हालोद आरो रायजो राजा हालोदनि सायाव मा बुंनो नागिरदों? दा आं बेखौनो बुंदों दा बिटिआर सुक्तिखौ आं दाबो स्पेसियेलि मोजां मिथियाखै। ना एरिया एक्सटेनसन ना बे बिटिसि एरियाखौल'सो माने खालामनांगौमोन बे डिस्ट्रिक्टआवनो बे बिटिआर सिखौसो दानगारनानै आर होदों नामा बिदि खोथा। खिन्थु बेवहाय दा आंबो दा मिथिनो मोननाया बेनो खोथा आरो फंबायमोनहा फैनायाथ' जि बुंबाय थिगानो दं। आं बेखौ सिन्था खालामदों आरो मा एगावबा माबा खालामदों बेखौ पास खालामदों थारमाने पार्लियामेन्टआव माने एपइन्टमेन्ट खालामदों ना 60ल' उइथिन 60 दा बिदि आरो। खिन्थु जों जेसेबांखिनि डेभेलपमेन्टेल माने खामानिनि थाखाय मा मोन्दों दा स्किम मोन्दों बेथ' बहुत माने आदार स्टेटनिख्रुइ जों माने बाराद्राय मोन्दों आरोखि। दा जों नागालेण्ड अरुणाचलनि खोथा बुंनो इउनिभारसिटि IIT बायदिसिना दा बिदि आरो। दा जोंना उदालगुरि डिस्ट्रिक्टआवबो जोंहा रेलवे वागान बानायनायनि खोथा दङ। IIT मोन्दों, इउनिभारसिटि मोनगोन, एग्रिकालसार कलेज मोनगोन, केन्सार हस्पिटाल मोनगोन। दा बेबायदि आरो बरमाव मोनगोन होनदों माने माबा बड'फा सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबायदि आरो क'क्राझाराव जाबावगोन बेबायदि। बे माखासे आं माने पेपाराव फरायबाय थायो मोनो आरो। दा बे हिसाबै आंनिया दा माने एरिया एक्सपेनसननि थाखाय बे माने माबासो एरिया माने बे जोंनि माने दा बिटिआरआ दा बिटिआरआ जुदि बेखौनो बिटिसिखौनो बिटिआर बुङोब्लाथ' बे जानाय नङा आं सानबाय थायो आरो। दा नैबे समावहाय गोदोनि आबसु आरो भलन्टियार फर्सआ गमामायैनो थारैनो बड'लेण्ड लामनायनि बेलायावहाय गोबां नाजादोंमोन। दा नोंथाङाबो सासे बेयावहाय सासे गोख्रों मावथि हिसाबै दिनैसिम नोंथांनि बे न'खरनि हालोदाव दङ। बे न'खरनि हालोदा गाज्रि आरो जा मोनसे फरायसालि गायसनदोंमोन नोंथाङा गोजौ फरायसालि, बे गोजौ फरायसालियाबो जायाखिसै। बे बेलायावहाय नोंथाङा दिनैनि बे सुक्तिनि गेजेरजों मा आसा खालामो? आंनिया डेभेलपमेन्टखौ नांगौ आरो माने बे उइथिन माने 3 मान्थ माने सेपारेट डिरेक्टरखौ हरनाय खोथा दंमोन। सेपारेट डिरेक्टर हरोब्ला हयथ' बेनि गेजेरावनो जोंनि स्कुला जानानै फैनो हागौ। आंनि स्कुलाथ' 1994 आं इस्टाब्लिस खालामदों। दा बे हिसाबै जानांगौ होननानै आं सानबाय थादों आरोखि। आंनि न'नि हालोदाथ' मस्थ' गाज्रि। नै गथ' सानै दङ दा बिसोरखौ माबोरै फरायहोनो सिन्था। बे बेलायाव थांनाय बिटिसि सरकारा नोंथांनो जेबो मोनसे मदद होआसै नामा? गैया। जायफोर VCDCनि चेयारमेन थायो, जायफोर जिल्लानि मावथिफोर थायो बे सरकारनि बिटिसि सरकारनि हाग्रामा सरकारनि, बे समाव नोंथाङा बिथांमोननिफ्राय जेबो मदद नागिरासै नामा बा जेबो मदद होआसै नामा? आङो जगदीश सरकारजों थांबाय। जेनेबा 85 लाखसनि मोनसे स्किम बानायना लाफै नोंनि बिल्डिं होगोन आं। थांबाय आं क'क्राझाराव। बे होनबाय मा सिबा गैया दिल्लीयाव दंहैयो बिनिफ्राय फैबानो सिट फैबानो जागोन ओमफ्राय बेनिफ्राय गैया। लोमस्रावबाय माइ ओरै जगदीश बे खगेन दा 3 लाख टका दियाखै बे बिल्डिंखौ अलप बनायल'खैनो होगोन नों होनबाय गैया। बेनिफ्राय जेबो माने आबायानो गैया दा डेभेलपमेन्ट स्किमनि मा जेबो फैसा गैया जेबो गैया बेनोसै आरो सोलिबाय थादों।